ATMनिफ्राय रां बख'नानै ओंखारनाय समावनो सानै सिखावा फैसाखौ सिख'नानै लानानै खारनाय समावनो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आं गिबियाव बरायना लायबाय नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे भिडिअ नुदों जे गसाइगावआवहाय सिखाव माने बे सिखावा सासे बर' आइजोनि मा होननानै बुङो ATMखौ सोलायदों आरोना हायाव खोख्लैलायनानै बियो सोलायदों उनावहाय बियो माने ATMखौ लानानै थांबायमोन आरो बियो मानो बाइकआव गाखोबायमोन होननानै बुंदों दा बेनिफ्राय जों बेखौनो माने मिथिनो हायो आरो जों सांग्रांथि जानो हायो बे मादैया माने गुबुनफोर बायदि जाम्बि जानायमोनब्ला बे मादैया जुदि गुबुनफोर बायदि माने जेबो बेफोरबायदिनि सायाव माने सांग्रांथि गैयामोनब्ला बे मादैनि एकाउन्टआव बेसेबां फैसा दङमोन बे फैसाया बख'जाजोबसिगौमोन सानफा एफा दा बेनिखायनो आङो बेखौसो एसे दाजाबदेरनो नागिरदों बे मादै बायदि जोंनि बर'नि गेजेराव गोबां मानसि थानांगौ दा बे मादै बायदि मिथिनो हानाय साहसि जानाय जोंनाव मानसि नांगौ दा बुहुत मानसिफ्रा बिदिनो थगायजायो जेरावखि थाङा बा लामा सामा बबेबा गारि मटर गाखोबाबो अम्बि अम्बा थायो नङा होमबा खुनु मोनसे स्रास्रु जाया फ्रात फ्रित जाया गावखौ दुरबलथा मोनो दा बेफोरबायदि गाव दुरबलथा जायोबा बिदिखौ नारसिनो बोलो मोनो मिथिबायना दा बेफोरबायदि सिखाव खामानि मावनायाव दिनै बै सिखाव खामानि मावग्राफ्रालाय माथो मोनखो दाना नायनोसै पाब्लिकजों बेसेबां दोखो दोखो बुग्लि जाखो दा बेसेबां दोखो दोखो बुग्लि जाखो दा बिसोर मा आथिं आखाइ गैयामोन नामा मावनानै खस्थ' खालामनानै माबा मोनसे खामानि मावनायनि गेजेरजोंहाय गावनि जिउखौ दानो हानाय बिस्रा बेफोरबायदि गैयामोन नामा आरो जों दाथ' मिथिनो मोनबाय बिसोर दुब्रिनि होननानै नङा होमबा दुब्रिनि बे सिखावफ्रा नायनायसाय खुन दुब्रिनिया बेयाव फैनानै माबायदि सिखाव खालामफैदों आरो आं बेखौनो रेकमेन्ड खालामगोन आंनिफ्राय आं बुंगोन जोंनि बर' लाइमोनफोरखौ आं खावलायगोन स्पेसियेलि नोंसोरबो साबधान जा मानोना जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव माखासे बर' लाइमोनफ्रा बेबायदिनो माखासे गाज्रि हुदा खामानि मावो लोंनाय जानायनि गेजेरजोंहाय माबा मोनसे दखान बाजाराव लेपटप खावनाय माबा मोनसे खावनाय बाइक खावनाय साबधान जा आरोना बोरैबा जुदि नोङो पाब्लिकनि आखायाव गोलैबाय मोनो बिपदखा आरो नों जुदि सिखाव खामानि मावोबा नों गाज्रि खामानि मावग्राबा सिखाव खामानि मावग्राबा नोंथ' पाब्लिक रायजो राजानि आखायावनो सानसे गोलैखायो बेखौ नों खुनु फ्रानि हानाय नङा दै हाजार नोङो जेखि फुजिया मानो नों बासाया नों जुदि सिखाव खामानि मावोबा गाज्रि खामानि जुदि नों मावखायोब्ला सिखाव दाखाय गुन्दा मिरां सुनिया खामानि मावोबा रायजोनि आखायाव नों सानसे दल जाखागोन बेखौ आरो खुनु फ्रानि जेबो दाननो हानाय नङा आं खाबाय आरो नोंसोर साबधान जा आं नोंसोरखौ आंनि फंबायनि समान बिनानावफोरनि समान आं होननानै आं खावलायगोन एबा बैसो जानानै जायाथों मानो गाज्रि खामानिफ्राय आनज्रायनानै था नों सानबेसे गाज्रि खामानि मावनानै नोंनि न'खर संसारखौ नों बोरै सालायनो गाज्रि खामानि मावगोन दिनै नों सासे मानसि बुथारगोन लाख थाखा मोनगोन गाबोन सासे मानसि माने बुथारगोन क्रर थाखा मोनगोन बेनि उनाव नोंनि उननि समाव मा जागोन नोंनि जेब्लानाखि हमजागोन आखाइ आथिं बुफायजागोन जेरावखि नायाल'नोबो जेराव मोनो बेयावनो जोख्रेबलाजोबगोन नोंनि गासैबो अब्ला मा जाखो दाना मा नोंखौ बिमा बिफाया बिदि फोरोंदोंमोन फोरोङा रावखौबो फोरोङा ओंखायनो आं बुङो दिनै बे मादैया दिनै सांग्रांथिनि थाखायसो जों बे सिखावफोरखौ हमनो मोनबाय आरो जानो हागौ बै सिखावफ्राबो बेबायदिनो गोबां खावबायमोन जायनि फलाव दिनै बिसोरो फानाव नांबाय आरो जाय बायदि मानसिखौ आवलायफ्लांबाय दिनै हमजाबाय दोखो दोखो दिनै बुग्लि जाबाय बे आरोना ओंखायनो आं नोंसोरखौ बुंगोन गाज्रि खामानि मावनाय माबा मोनसे सिखाव दाखायन मावनाय बेफोरनिफ्राय जोंनि बर' लाइमोननिफ्रा गोजानाव था नोंहा आखाइ आथिं दङ नोंहा मेलेम दङ साननो हानाय मोजां गाज्रिखौ नायनो हानाय नोंहा मा दङ मेगन दङ खोनासंनो हानाय खोमा दङ बुंनो हानाय जोंहा खुगाफोर दङ दा जोंनाव गासैबो दंखायो रावनावबो जेबो खमि नङा दे नाथाय
जों गावनि अलसियानि थाखायसो जों गावखौ माने सेक्रिफाइस खालामहोनो हायैनि थाखायसो जों मानसिफ्रा लोरबांथि जानानै उनाव गाज्रि खामानि मावो सिखाव खामानि मावो गुन्दा लांसुनिया दाखाइट जायो माखासे बिदिनो लाइमोनफोर दंबावो बिमा बिफानि सायाव दा उदां सालिया बेरायगोन बिमा बिफानि गारि लायै लायै बोजों बोजों नङा होमबा बाइक खिथुआव नङा होमबा खानाय गोलावबो थिखो थिखो बेरायगोन जेब्लानाखि हाबा जाबाय सेस सेरेब हिनजाव लानाय लोगो लोगो दिल्ली मुम्बाइ बेंगालराव थांगोन बेबायदि जायो दा जोङो साख्रि मोनलायनाङा साख्रि मोनाबाबो नोङो न'आव थानाय जेनाखि हा हु दं बेजों नों मावबाय थाबानो सानसेबाबो नों माहाजोन जाखायो माथो खिन्थु नोंनि बाहायनाय नोंनि एक्टिभिटिसफ्रा नोंनि मावथायफ्रा मोजां जायोबानो गासिबो मोजां जायो दा जोङो समाजनि नोजोराव समाजजों गाज्रि बुंजानाय समाजनि मानसिफोरजों जोङो आखाइ खोख्लैजानाय जों बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ जों मावदावनो नाङा बे मानसिनावनो थानो नाङा आरोना ओंखायनो आं नोंसोरखौ बुंगोन बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था आरो सांग्रां जा जोंनि बर' आइजोफ्राबो आरो हौवाफ्राबो मालाबा मबाइलाव फन हरना बुंहरगोन नोंना एटिएमआ माबा जाबाय नङा होमबा माबा जाबाय नोंनि एटिएमआ सोलायनांसिगौ नों सोलायगोन नामा दा जों बेखौनो गिनांगौ आरो ओंखायनो आं नोंसोरखौ रेकमेन्ड खालामबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय अन्नानै नोंसोरबो साबधान जा मादैबायदि साबधान जा आरो गाज्रि आखु दा सोलों सिखाव दाखाट मावोबा माबायदि साजा मोनो मोनखाबाय बेखौ आं नोंसोरखौ बुंबाय आंनि गोरबो बिखानिफ्राय आं खावलायबाय प्लिज अन्नानै जोङो जोंनि बर' हारिनि मुंखौ जोङो जायखि जायखियाव थासारियाव थायाथों मानो जायखि जायखि साख्रि मावाथों मानो जायखि जायखि मावना जायाथों मानो एसेब्लाबो जों जोंनि हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो माबा मोनसे कन्ट्रिबिउसन खालामनो जों नाजानांगोन आरो गाज्रि खामानिनिफ्राय गाज्रि एक्टिभिटिसनिफ्राय जों गावखौ जेब्लायबो रैखाथि होनो सोलोंनांगोन आं बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै आंनि बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर थेंक इउ